friends, नोंथांमोननो दिनैसो लोगो मोनदों स' बे भिडिअ ब्लग नङा स' माने जों क्रिसमासाव मोसादोंमोन रे ग्रुप डान्स स' बेखौनो हेगारनो नागिरदोंमोन ओमफ्राय ब्लगबो बनायनो माने टाइम जाया नालाय मामासो बनायबाय थायो ओमफ्राय आरो मा होनो जोंनि मोसानायखौ बोरै नुयो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो मा होनो जोंनि मोसानाया गोरोन्थिफोर बिराद जादों माने बारा मोजां जायाखै मोसानाया आरो बिनि थाखाय सरि बाथ' दा दिनै भिडिअ ब्लग स्टार्ट खालामसै चलो